हाय लोगोफोर चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम बेजों लोगोसे कन्टेन्टनि सावगारियाव थुना हो मानोना आं लेटेस्ट भिडिअ आपल'ड खालामनायखौ नोंनियाव सिगांसिन सहैनाय बायदि। हाय फ्रेन्ड्स वेलकाम बेक माय इउटिउब चेनेल क्रिएटर देरहा। आं दिनै बे भिडिअनि गेजेरजों माखासे डायलारनि थाखोमानाय फांसननि आदब एबा खायदाखौ खोन्थागोन जायखौ डायलारावनो मोनखागोन। मिथिनो लुबैदोंब्ला बे भिडिअखौ नोंथाङा जोबजासिम नायलांनांगोन। फांसनफोरा मा नोंसोर मिथिखागौ डायलाराव साउन्डआ बेबायदि खोनायो। अब्ला बे साउन्डखौ नोंथाङा बरिं मोनबाय जानांगौ। जानो हागौ नोंथाङा बे साउन्डखौ खोनासंनो बाबाय। डायलाराव पियानो साउन्ड दोननो हायो। बिनि थाखाय मा खालामनांगौ? लोगोफोर गाहायनि मोनथाम दटआव नुगोन बेयाव लांनानै आरो सेटिंआव लांदो। बेनि उनाव एडभान्स सेटिंआव लाबोदो। एडभान्स सेटिंआव थांनायनि उनाव डायल पेड थार्ड टन बेखौ क्लिक खालामदो। गोजौआव नुगोन आरो बेयाव डिफल्ट सेट नुगोन। पियानोखौ क्लिक खालामना होदो। अब्ला आं बेक खालामफिनबाय आरो दा बिनि साउन्डआ सोलायनाय नुनो मोनबाय। अब्ला आं नोंथांमोननो खोन्थानोसै। अब्ला लोगोफोर बे आदबखौ नोंथांमोना मोजां मोनबाय होननानै आं सानबाय। अब्ला फैबावदो गुबुन मोनसे आदबखौ आं खोन्थाबावनोसै। जेब्ला कल फैयो अब्ला मोनसेल' टिम नुनो मोनो जोंनि बेकग्राउन्डआव। अब्ला बेकग्राउन्डनि वालपेपारखौ माबोरै सोलायनो हायो बिनि थाखाय नोंथाङा सेटिंआव लांदो। सेटिंआव लांनायनि उनाव एडभान्स सेटिंआव लांदो। बेयाव नोंथाङा नुनो मोनगोन इनकामिं कल बेकग्राउन्ड। होमब्ला बेखौ क्लिक खालामना होदो। बेयाव नुगोन डिफल्ट आरो लक स्क्रिन वालपेपार। लक स्क्रिनाव नोंथाङा जेखिजाया वालपेपार दोननो हागोन। जेब्ला नोंनाव कल फैगोन अब्ला बे वालपेपारखौनो नुनो मोनफिनगोन। आं अब्ला मोनसे मोजां वालपेपारखौ सायख'ना दोननोसै। जायखौ आं दोनगोन बेखौनो नोंथांमोना नुफिनगोन। बे वालपेपारखौ आं दोननोसै आरो सेट खालामनोसै लक स्क्रिनाव। अब्ला नोंथाङा नायनो हागोन। आरो गुबुन मोनसे आदबखौ आं खोन्थाबावनोसै। नोंथाङा डायलारनि सेटिंआवनो लांबावदो इनकामिं कल सेटिं। बेहाय थांनानै नोंथाङा गोबां फांसन नुनो मोनगोन। फ्लिप टु साइलेन्ट रिंगार बेखौ नोंथाङा अन खालामब्ला मोनसे सोमोनांथाव आदब नुनो मोनगोन। बेनो जाबाय जेब्ला नोंनाव कल फैगोन नोंनि मबाइलखौ बेबायदि सोमावब्ला रिंटना साइलेन्ट जागोन एबा बन्द जागोन। बेनि उनाव क्विक रिंगार व्हेन लिफ्टेड। जुदि नोंथाङा मबाइलखौ बेबायदि खालामब्ला रिंटना साइलेन्ट जागोन। आरोबाव गाहायनि इंक्रिजिं रिंटन भलिउम बेखौ अन खालामब्ला रिंटना लासै लासैनो बारायलांगोन। आरो फ्लाश व्हेन रिंगिं बेखौ अन खालामब्ला नोंथांनि मबाइलनि फ्लाश लाइटआ जोंलाय गोमोरलाय जागोन। आरो गाहायनि प्रक्सिमिटि सेन्सर बेयो जेब्ला नोंथांनाव कल फैयो अब्ला खोमायाव लाब्ला स्क्रिना लाइटआ गोमोरगोन आरो अफ खालामनानै दोनब्ला स्क्रिना जोंबाय थागोन अट'मेटिकनो। बेनि उनाव मिउट फार्स्ट रिंगार बेखौ नोंथाङा अन खालामब्ला फार्स्ट रिंटना बन्द जागोन आरो उननि रिंटना लासैनो बारायलांगोन एबा गोब्राब जालांगोन। लोगोफोर बेफोरनो माखासे थाखोमानाय फांसन। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम। मानोना आं आरोबाव गोदान भिडिअ आपल'ड खालामनो गोसो जानाय बायदि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। जै बर' हारिनि जै बर' राव गेवलांथों।